वेलकाम बैक टू आवर एनबीएस चैनल। स' लोगोफोर जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों मेक सेन्टेन्स। जों मेक सेन्टेन्सखौ बोरै खालामो बे भिडिअनि गेजेरजों मोजाङै सावरायनाय जागोन आरो जों सिगांनि बे मेक सेन्टेन्स बानायनायनि पार्ट 1 भिडिअ जोङो डिसकास खालामबोखांबाय आरो बे पार्ट 1 भिडिअ नोंथांमोनजों 2020 आव फैनाय 2019 आव फैनाय आरो 2018 आव बे मोनथाम इयाराव मा मेक सेन्टेन्सआव माबोरै वर्डफोर दंमोन एबा बेफोरनि बाथ्रा दानायफोरखौ जोङो सोलोंबोखाबाय आरो बे भिडिअआवबो जों सिगांनि प्रिभियास इयारनि पेपारफोरनि मेक सेन्टेन्सखौनो बानायनो नाजागोन आरो जों बेवहाय 2017 निफ्राय स्टार्ट खालामजेनगोन। स' लोगोफोर जों भिडिअखौ गोबाव खालामालासे स्टार्ट खालामनोसै। दा बेवहाय 2017 दा 2017 नि बेवहाय दंमोन मेक सेन्टेन्स मा बानायनो होदोंमोन। गिबियाव दंमोन जोंहा गिभ एवे दा बेवहाय गिभ एवेखौ लिरनायनि सिगाङावनो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिनांगोन जे गिभ एवे माने मा। स' जों बेखौ मोनबोदोंमोन गिभ एवेखौ बे 2020 आव नैबे गिभ एवे जाबाय 2020 आव फैदोंमोन। जाय बे 2020 आव फैनायानो बे 17 आवबो दंमोन। थारमाने 17 आव फैनायानो 20 आवबो फैदोंमोन जों बेबायदि बुंनो हायो। आरो गिभ एवेनि मिनिङा जों डिसकास खालामबोखादों थेवबो आं बुंफिननानै होनाय जाबाय। बे जाबाय राननानै होनाय माबा मोनसे प्राइस रानना होनाय बे ओंथियाव जोङो बेखौ बाहायनाय जायो। स' जोङो सिगाङाव लिरनाय बायदिनो बेखौबो लिरनो हायो बेबायदि द चिफ गेस्ट गेभ एवे द प्राइजेस दा माने गाहाय आलासिया प्राइजफोरखौ होदोंमोन। दा बेबायदि ओंथियाव जोङो बे गिभ एवेखौ जों लिरनो हायो। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय फार एन्ड वाइड स' फार एन्ड वाइडआबो 2019 आव फैदोंमोन। जाय 2019 आव जोङो बेखौ मोनबोदोंमोन फार एन्ड वाइडखौ। आरो जायफोर फरायसा लोगो नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नायाखै बे भिडिअखौ नोंथांमोना बेफोरनि बाथ्रा दाननायखौ मोनफिननो हागोन। स' फार एन्ड वाइडनि मिनिङा जाबाय बे माने जेरावबो फोरमाय माने फेमास जानाय जेथिंबो माने फेमास जानाय बेखौ जोङो बुंनो हायो। आरो बेखौ जोङो बाथ्रा दाबोदोंमोन बेबायदि होनानै हिज फेम हेज स्प्रेड फार एन्ड वाइड माने बिनि मुंदांखाया जेरावथिंबो माने गोसारबाय होनना बुंनाय जादों बेवहाय। स' मुंदांखाफोरखौथ' जों लाखिनो हाया गासैथिंबो गोसारखायो। हमना ला नोंथांमोना माबा मोनसे खामानि मोजां खामानि मावदों बे जेथिंबो गोसारलांखागोन। स' बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे फार एन्ड वाइडखौ जों बाहायनाय जायो। गुबुन फारसेथिं नेक्स्टआव दंमोन पुट आउट। दा पुट आउटखौ लाना बाथ्रा दानो नांगौ। स' पुट आउटनि मिनिङा जाबाय दा जोंनिखौ बाथ्रा दायोब्ला मा जागोन। स' बेनि बाथ्रा दानाया जाबाय पुट आउट दा फायार बिफोर इट स्प्रेड्स। दा बेबायदि जों दाननो हायो। आरो नोंथांमोना बेवहाय गासै मोनब्रै फैदोंमोन आरो मोनब्रैनि मादाव जायखिजाया मोननै लिरबा नोंथांमोना जागोन। गासैखौबो लिरनायनि गोनांथि गैया। मोननै माखौ नोंथांमोना इजि नांदो बे मोननैखौ लिरबानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव फैदोंमोन टार्न आप। स' टार्न आपखौ बाथ्रा दायोबा बे जागोन हि टार्न आप लेट माने बेयो लेटै सफैनाय। नैबे टार्न आपआ माने लेट सफैनाय लेट जानाय बेफोरखौ बुंनाय जायो। माने बे लेटै सफैनाय ओंथियाव जोङो बे टार्न आपखौ बाहायनाय जादों। स' बे जाबाय 2017 आव फैनाय। दानिया जों सावरायनो नागिरदों 2016 आव मा फैदोंमोन जों बेनि बागै डिसकास खालामसै। बेनिफ्राय 2016 नि गिबि वार्डआ दंमोन फ्रेस वार्डआ जाबाय ब्रिं आप। स' ब्रिं आपनि मिनिङा जाहैबाय बे माने फालिनाय सोरबा मोनसे गुबुननि बोसोनफोरखौ फालिनाय बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे ब्रिं आपखौ बाहायनाय जायो। स' बेखौ लानानै जुदि बाथ्रा दायोबा बे ओरैबायदि जासिगोन हि वाज ब्रक आप बाय हिज ग्रेन्डमादार दा बेबायदि जों लिरनो हायो हि वाज ब्रक आप बाय हिज ग्रेन्डमादार। दा बेबायदि लिरनो हागोन नोंथांमोना। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ लुक
लुक फर दंमोन आरो बे लुक फरखौ जों बाथ्रा दायोबा बेबायदि जासिगोन he is looking for a book दा बेखौ जों लिरनो हायो माने नागिरनाय ओंथियाव जोङो बेखौ बाहायनाय जों माबा मोनसे नागिरबाय थादों बा गोमादोंमोन आरो बे गोमानानै बेखौ नागिरबाय थानाय ओंथियाव जोङो बे लुक फरखौ बाहायनाय जायो he is looking for a book माने बेवहाय बिजाब गोमानायनि थाखाय बे बिजाब नागिरबाय थादोंमोन बा नागिरदों बेखौ फोरमायदों। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय गिभ आप आरो बे गिभ आपखौ जों सिगाङावनो मोनदोंमोन जाय माने 2019 आव फैदोंमोन बे गिभ आपआ आं बेखायनो बे गिभ आपखौ बेवहाय लिरनानै होनाय जानाय नंलिया नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नायबानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय लुक आफ्टार स' लुक आफ्टारा जाबाय जोथोन लानाय ओंथियाव जोङो बे लुक आफ्टारखौ बाहायनाय जायो। स' जोङो बेखौ लाना बाथ्रा दायोबा बे ओरैबायदि जासिगोन he has known to look after him दा बेबायदि जों लिरनो हायो। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 2015खौ जोङो डिसकास खालामनो। स' 2015आव गिबियावनो दंमोन इन अर्डार टु स' इन अर्डार टुखौ जोङो डिसकास खालामला जाहोना जाबाय बे 2018आव नोंथांमोना मोनबोदोंमोन बेनिखायनो आं बेवहाय लिरनाय जाफिननाय नंलिया। बेनिफ्राय नेक्स्टआव दंमोन अल इन अल दा बेबायदि दंमोन। स' अल इन अल माने गासैथिंबो पावारफुल मानसिफोरखौ बुंनाय जादों गासैबो माने पावारफुल बयनिख्रुइबो गोहोगोरा मानसिफोरखौ जोङो बे अल इन अल सोदोबजों जोङो बाहायनो हायो। बेनिफ्राय दा बेवहाय जोङो लिरगोन बेवहाय हमना ला जुलियास केसार वाज अल इन रम दा नैबे रमा जाबाय मोनसे जायगानि मुं कान्ट्रिनि मुं आरो बेवहाय नैबे जुलियास केसारा नैबे रमनि सासे पावारफुल मानसिखौ फोरमायनाय जादों। स' बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे अल इन अलखौ बाहायनांगौ। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नाउ एन्ड देन स' नाउ एन्ड देननि ओंथिया जाबाय माने गेजेर गेजेरखौ फोरमायो माने सानफ्रोमबो नङा गेजेर गेजेर माब्लाबा माब्लाबा जों बेखौ बाहायनाय जायो नाउ एन्ड देन। स' बेखौ लानानै जों जुदि बाथ्रा दायोबा बे ओरैबायदि जासिगोन हि काम्स टु आवर हाउस नाउ एन्ड देन दा नोंथांमोना बेखौ बाथ्राखौ नुनानै हमनो हाखाबाय जानांगौ हि काम्स टु आवर हाउस नाउ एन्ड देन बेयो सम सम बा माब्लाबा गेजेर गेजेर बेयो जोंनि न'आव फैयो। दा बेबायदि ओंथियाव जोङो नाउ एन्ड देखौ बाहायनाय जायो माने सानफ्रोमबो नङा बे गेजेर गेजेर बा सम मोनोब्ला बे जोंहानि न'आव फैयो बेखौ जोङो बेबायदि लिरनो हागोन एबा जों बेबायदि ओंथियाव जोङो बेखौ बाहायनाय जायो। बेनिफ्राय आरो नेक्स्टआव दङ नेक्स्टआव जाबाय एट लार्ज स' एट लार्जखौ बाथ्रा दायोबा माबायदि जागोन दायो स' बेखौ जोङो बेबायदि लिरनो हायो दा डकाइट्स आर स्टिल एट लार्ज स' बेवहाय एट लार्जआ जाबाय उदाङै गिदिंलाबायनाय फ्रिलि गिदिंलाबायनाय बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे एट लार्जखौ बाहायनाय जायो। आरो बेवहाय दा डकाइट्स आर स्टिल एट लार्ज बेनि ओंथिया जाबाय डकाइट्सफोरा बा डाकाइटफोरा माने दासिमबो माने उदाङै गिदिंगासिनो दङ बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे एट लार्जखौ बाहायनो हागौ। दा बे जाबाय 2015आव फैदोंमोन। स' आसा खालामो नोंथांमोना बे गासिबो बुजायनायखौ मोजाङै बा माबोरै जोङो मेक सेन्टेन्स बोरै खालामनो हायो बे गासैखौबो बुजिनो हाबाय। आरो जोङो दा बे उननि जा 2014-15 बा 14-13 बेखौ जोङो डिसकास खालामला बे एसेबां गोनांथि नङा बेखायनो आं बेवहाय 2015आवनो नोंथांमोननो बे सिगांनि प्रिभियास इयारनि मेक सेन्टेन्स बानायनायखौ स्टप खालामबाय। आरो बेनि अनगायैबो जोङो उननि भिडिअ नोंथांमोनजों बे मेक सेन्टेन्सनि बागैनो जों सावरायगोन माखासे माने इम्परटेन्ट जों सोदोबफोरखौ लानानै फ्रेस वार्डफोरखौ लानानै जोङो उननि भिडिअ डिसकास खालामगोन जाय माने नोंथांमोननि 2021आव माने फैनायनि चान्स थानाय फ्रेस वार्डफोरखौ लानानै जोङो मेक सेन्टेन्स बानायनो नाजागोन उननि भिडिअ। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामला
थेंक इउ फर वाचिं।